Comment hरलाय ब्र सोरबा नायदोंबा कमेन्ट हरलाय ब्र सोरबा नायदोंबा कमेन्टआ फैयोना फैयाखै आं हमना मोनला आरो बा नोंनिया रिसार्ज जायाखै मा नोंनिया रिसार्ज जायाखै दीपक बर' मादि खबरा मजा मजा से मजा नामायदो र' ओइ मा माया गोसोम फिसा बुस्थु गारहरनाय ना मालाय दानि नों गोसोम फिसा बुस्थु गारहरनाय गोसोम गायब हो गया एक फिंगर स्लिप हाव दाखलि होमबा gemblang क्या गेम है ये पता नहीं क्या गेम है ये guys, are over mentally. Board Gwbaoni unao fwidw
Najari, hello, good morning, abang, good morning. Mari खबरफोरालाय? खबर सबर मोजांथ' आगै ओंखाम जाबायना जायाखै? नोंहालाय मा खबर दङ इदिनो गेजेराव थैथ'वाखै ना माने? दुर्गा फुजानि मा खबर? लाइक डान थेंक इउ आब' थेंक इउ। दुर्गा फुजानि शपिं खालामाखै नामा? अन माने अन माखौबा अन होनखो दा? गुड मर्निं फंबाय दिनेश बर' गुड मर्निं आदा गुड मर्निं। खबर सबर मारै दिनेश? अबेनि आगै आं उदालगुरि साइडनि। नोंलाय बहानि आब'? अ ब्लग बानायगोन सानदोंमोन अखानो हाबाय थादों माथो दाख्लैनिफ्रायनो। मोजां फंबाय नोंनालाय दासान्दि बोरै दं हाल सालफोरा? मोजाङानो दासान्दि हाल सालफ्रा न' उन्दु जाबाय थादों आरो मा। अखा बोथोरनि उन्दु जाबाय थादों। उदाय बाबुआ मैया गेमा मा जाखो जेनबाय नामा? एक गलाव जेनबाय गलसे। गलसेयाव जेनबाय बिथांमोना। जेने तेने हारिबायना मोजाङानो जादोंमोन गामिनि खेलाया। मा? PUBG गेलेनोसै र' दसे TDM बरिंनो। भगवान बाय बाय गाइस बाय बाय। कमेन्ट खालाम गाइस खैथायाव लाइभ होनांगौ कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय लाइभ फैबाय थानोसै
दसे सम मोनबा ब्लगथ' बानायनाय जायाखै बेनो अखा बोथोरनि bye guys, bye love you all, kissing.